रपसि एयारपर्टखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि नामाकरण होनायाव नाम दोननायावहाय दिनै कच राजबंसि जनजातिया हजम हायाखै। सासे सुबुंखौ बर'निफ्राय सनमान होनानै रपसि एयारपर्टनि थाखाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म फ्रम बड' कमिउनिटि बिथां सासे बर'नि मैखोम समाज सिबियारि धर्मगुरु बर'निथ' धर्म नालाय बे ब्रह्म धर्मखौथ' आं बुंनो रोंला जेबो जिखुनु जाया सासे गोख्रों समाज सिबियारि ससियेल रिफर्मार होननानै बुंनो हायो। बड'फा इउ एन ब्रह्मनि सिगां बिथाङा सासे ससियेल रिफर्मारमोन। बिफर बड'फा इउ एन ब्रह्म गुरुदेव कालीचरण ब्रह्म वाज मार्च एज ससियेल रिफर्मार स्ट्रंखौनो होननांगोन एमंस्ट द बड'स। दा बेनि सोमोन्दै ससे सावरायगोन लोगोसे मैयानि भिडिअनि आद्रा बिक्रम दैमारि आदानि बुंनाय खोथा जे फाइलार अफ द UPPL बिराद गिदिर रायजोनि थाखाय खामानि मावनो थांनानै फाइलार जानायखौ खोनासंजोब मोनगोन फुरा। যোৱা কেইদিনমান আগত যি অসম কেবিনেটৰ এটা সিদ্ধান্ত লোৱা হৈছিল যে আমাৰ ৰূপসী বিমানবন্দৰৰ নামটো সলনি কৰি গুৰু কালীচৰণ ব্ৰহ্মৰ নামত নামাকৰণ কৰিব। এইটোত আমি তীব্ৰ ভাষাৰে গৰিহণা আৰু ধিক্কাৰ জনাইছোঁ যে কোচ ৰাজবংশীৰ যি ঐতিহাসিক সম্বল থকা এখন ঠাই এইখন হ'ল ৰূপসী আৰু এই ৰূপসীৰ বিমানবন্দৰৰ যি ঠাইডোখৰ আছিলে এই ঠাইডোখৰ আমাৰ কোচ ৰজাৰ জমিদাৰ জগত দীপেন্দ্ৰ নাৰায়ণ চৌধুৰীৰ ভূমি প্ৰদান কৰিছিল আৰু এই ভূমি প্ৰদান কৰাৰ ফলত তেওঁৰ ঘৈণীয়েকৰ নামত ৰূপহী এই ৰূপহী নামেৰে ৰূপসী বিমানবন্দৰ নামটো ৰখা হৈছিল। কিন্তু এই আমাৰ ঐতিহাসিক মানে যি আমাৰ কীৰ্তিচিহ্নৰ লগতে যি সাংস্কৃতিক বা আমাৰ ঠাইডোখৰ আছে ইয়াক আমাক নিশ্চিহ্ন কৰিবলৈ যি চেষ্টা কৰা হৈছে তাক আমি সদস্যজনৰ ছাত্ৰ সন্থাৰ পৰা ধিক্কাৰ আৰু গৰিহণা জনাইছোঁ। অনতি পলমে আমাৰ অসম চৰকাৰ আৰু BTC চৰকাৰে যদি আমাৰ এই কেবিনেটৰ সিদ্ধান্ত উঠাই নলয় তেনেহ'লে আমি গোটেই BTCৰ যিমানবোৰ আমাৰ জিলা কমিটি আছে বা আমাৰ কোচ ৰাজবংশী জনগোষ্ঠীৰ যিমান দল সংগঠন আছে আমি একত্ৰিত হৈ বৃহৎ জংগী আন্দোলন গঢ়ি তুলিবলৈ বাধ্য হ'ম আৰু ইয়াৰ কাৰণে জগৰীয়া হ'ব প্ৰমোদ বড়োৰ নেতৃত্বাধীন BTR চৰকাৰ আৰু অসম চৰকাৰ। Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो सोलोंनायाव नोंथां बयबो मोजां दं। स' नोंथांमोना मा सानो आं कमेन्ट्सखौसो आङो नायनोसै बिनि सायाव जेबो आङो आर्गुमेन्ट होला। I am not able to give argument on रपसि एयारपर्ट बिनि रपसि एयारपर्टनि सायाव आं जेबो आर्गुमेन्ट होला। The Rupsi Airport will be known as the Gurudev Kalicharan Brahmo Airport. It's very good. बेखौ चेन्ज बानायदों गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि बिमुं होदों मुं होदों बे नोंथांमोननि थाखाय माबादि गोग्गाथाव साबजाथाव बेखौ कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। दा अब्ला नोंथांमोना बिक्रम दैमारि आदानि बुंनाय खोथाखौ नायनानै लादो बेनिफ्राय कमेन्ट्स हरदो। जोबनायाव मा लिरबावदों नै बे एकर्डनि गेजेरजों मा प्रलोभन मा बुरखायदोंमोन इलेक्शननि समाव बेखौ खोनासं। बड' इउथ सेंग्रा सिख्लाखौ बे एकर्डनि गेजेरजोंनो नखराव साफा साफा आर्मि मिलिटारि पुलिस SSB CSF नखर नखर होनाय जासिगोन नाया बे एकर्डआवनो दोंथारो अरे एकर्डआवनो दोंथारो लिरनानैनो लाबोथारनाय। नाथाय दिनै दिल्ली सरकारा लिरनानै हरबाय 2 जानुवारि 3 तारिख जानुवारि 3 तारिख दिल्ली सरकार लिरनानै हरबाय बिटिआर एकर्डआव थानाय बायदि जों सोनांगौखौ अग्निबुर अग्नि मानो अग्निगर अग्निबीर अग्निबीर कम्पानि बेयावनो जोङो सोजोबखाबाय। सोरबा सासे मोनदों होनबा जोब्बाय। रन्जन दैमारियाबो एकर्डनि गेजेरजों गवाखैसै सानजा सिमा बारिनायाबो बारियाखैसै
स्कुल कलेजाबो जायाखैसै मास्टरफ्राबो साकरि मोनाखैसै न'खर न'खर साख्रि होगोन होननायाबो मोनाखैसै हा 1500 कोटि फैगोन होननायाबो थाइसेबो मोनाखैसै अब्ला नायदो अब्लाबो जाया दिनै एकर्ड खालामनानै जोंनि बिटिआरखौ एकर्ड खालामनानै गासैखौबो मावफुंजोबगोन होननानै रादाय होदोंमोन दिनै दिल्ली सरकारा लिरनानै हरबाय नोंथांमोननि ट्राइबेल इउनिभार्सिटि बर'फोरनि ट्राइबेल इउनिभार्सिटि होगोन होननानै एकर्डआव थानाय दफाया मा लिरजाखो मिथिगौ नोंथांमोननि ट्राइबेल इउनिभार्सिटि लुनो साननाय सेन्ट्रेल इउनिभार्सिटि एखे बै तेजपुरावनो दंखायो नोंसा सेन्ट्रेल इउनिभार्सिटिया उदालगुरियाव जिहेतु लुनो गोनांमोन उदालगुरिनि स्टुडेन्ट फरायसाफोरा तेजपुरावनो थांना सोलोंहैथां होनबाय आयं मिथिबाय होला तेजपुराव थांना सोलोंहैथां मोनसे गैला हनै बङाइगावआव रेलवे फेक्टरि बानायनो थाखाय दिल्लीयाव एबसु रायलायहैबाय प्रमद बर' रायलायहैबाय नै जानुवारि 3 तारिख लिरना हरबाय रेलवे फेक्टरिया बङाइगावआवनो दंखायो 2021 सनावसो 280 करोड़ बाजेट खालामनाय जादों बेयावनो बिटिसिनि मानसिया ट्रेनिं ला जोब्बाय एनआईटी बुरै-बुरैफ्रा मिथिनाय नङा बिराद गोदोर इनस्टिट्यूट एकर्डआव प्रमद बर' लाना फैदोंमोन बेजोंनो फाग्ला फाग्लि खालामजोबदों सेंग्रा सिख्लाखौ एनआईटी नेशनेल इन्स्टिट्यूट अफ टेक्नोलॉजी होनना बुङा हाबैमोन बिराद गोदोर अनुष्ठान बे अनुष्ठानखौ मोनोबा जोंनि गथ' गथाय सेंग्रा सिख्लाया मोनसे थांना थानायनि राहाखौ लानो हायो नाथाय जाया एकर्ड खालामदोंमोन जाय बीजेपी गभर्नमेन्टआ एकर्ड खालामदोंमोन बिसोरनो जानुवारिनि 3 तारिख लिरना हरबाय दिल्ली सरकारा बे अनुष्ठानखौ अल इंडिया भारतबर्षआव गंसेल' होनायनिसो पलिसि दङ दा गोदानै बे अनुष्ठानखौ गायसननायनि जेबो पलिसि गैया जोब्बाय नङा होमबा बे लेखाजोंनो जोंनि बिटिआर एकर्डनि दफाखौ बीजेपी गभर्नमेन्टआ बेबायदि लिरनानै हरबाय स' बिदिखौ एसेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ फर वाचिं लाभ इउ